एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जा मिडियानि गेजेरजों फोसावदों, बे फोसावनि सायाव आं गुवारै बिदि बुंनो सानाखै, खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंगोन। बिथाङा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सोमावसारगोन होननानै बुंदों। नाथाय सोमावसारनायखौ जोङो मोनथिनो मोनदों। मानगोनां रुंसारि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा, जायखौ जों बड'फा होननानै बुङो, बिथाङा मोनसे स्ल'गान होलांदों जे बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया। बे स्ल'गानजोंसो रायजोआ आन्दलन खालामलाङो। सोमावसारनाया बेसो। नाथाय दिनै जों खोनाफेराखै जे नुवाखै जे एकर्डनि दफाफोरखौ जोङो सोमावसारनानै लाबोनांलायगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो। नाथाय दिनै रायजोआ जिहेथु बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया होननानै बे भाइस' जिथु कमिटमेन्ट बड'फा बिथांनि, बेखौ स्टेप बाय स्टेप लांजाबाय थानायखौ निस्सय बिनि आत्माया बुंदों, रायजोआ बुंदों, आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो बिनि हेन्देल हमग्राया बिथांमोनानो। नाथाय बिथांमोना मानिबा जाहोनाव राजनितिकजों हाबसोबथाबनानै थानायनि थाखायसो बड'फानि मावनांगौ जिथु एसे आद्रा आरो दंबावो, बेयो थाबथानानै दङ। आं बेखौसो खावलायगोन, बै बिटिआर एकर्ड नङा, बिटिआर एकर्डनि गोजौआव आरो मा दं, बिनि थाखायसो सोमावसार। पार्सनेल हिसाबै आं बुंदों, खावलायदों, बिनि गोजौआव मा दं, बिटिआर एकर्डआव मा दं, बिटिआर एकर्डनिसै आरो गोजौआव मा दं, जायखौ जोङो बिफा होननानै मानियो, जायहा जोंनि स्पिरिट जोंखौ दैदेनबोदोंमोन, बिथांनि बुंनायखौ जाफुंनो थाखायसो बिनि गोजौआव मा दं, निस्सय रायजोआ बुजिखागोन। बेखौसो मावलांनो थाखाय आं खावलायगोन। आरो आं निमाहा बिदों, इलेक्सननि समाव जोंनि खुगाजों जोंनि गोसोजों जों गोबां मानसिखौ राजनितिकआव देरहानो थाखाय सैथो असैथो जों दिनै सोरखौबा बुंफ्लांबाय, रायफ्लांबाय, बेफोर गासैबो मोनसे राजनितिकनि मोनसे प्रक्रिया होननानै बुंनांगोन। नाथाय फ्राय जों सैथोखौ रायजोनो जों लांनो नाजादों, आरो सैथोजों जों आवगायलांनो नाजादों। गासैनि थाखाय आंनि पार्सनेल हिसाबै बयनिसिमबो आङो निमाहा बिदों, आरो ग्रोब बिदिनो आवगायलांनो थाखाय जोङो नाजागोन। बयखौबो जों रावखौबो दुसिनो साना, रावखौबो गाज्रि कमेन्ट होनो साना। सोरबा राजनितिनि थाखाय माबा मोनसे भाइस' माबा मोनसे कमिटमेन्ट होदोंब्लाबो बेफोरो जोबलांबाय। जोंहा 3 तारिख जा गिदिर प्रग्राम दङ सरकार दानायनि, बेयाव बयखौबो फैनो थाखाय जों खावलायगोन। सोरखौबा गाज्रि मोननाय, रायजोजों नांलायनाय, सोरबा पार्सनेलि ग्रास जालायनाय, बेफोरखौ बावगारजोबनांगौ। आरो जों ज' ज' खामानि मावलांनांगौ, जेन बिटिसिआ पुनर सान्ति जानानै जों खामानि मावलांनो हायो। थेंक इउ।